পুলিয়া হাঙ্কে বিশ্বনাথ নগর পঞ্চায়েত যেটা প্রস্তাবিত খালাইমানি আ জায়গায় চিনি আমতলি বিসিনি ভিলেজ কমিটি অফিস চিনি সাবজোনাল অফিস তাই চিনি এডিসিনি আইএস অফিস হবইনাই তাই কিসা কিসা ইয়াং ইয়াং চারিদিকে ন চিনি এডিসিনি যে জায়গা খবলাগি দङ আবনো প্রস্তাবিত নগর পঞ্চায়েত মাদুল গলাক আবনো ফাতরমা কালাংনাই দ্বিতীয়ত সেকেন্ড চিনি চিকনছড়া এবং বরজলা যে দুইটা গাঁওসভাनि কাছাर যে খালি জায়গা দङनि आ জায়গা যেখানে রাবার বাগান आ জায়গা जों साइमानका आरो बीएसएफ कैम्प खालायनानै हिनैनाय वानि वाइथाम जागा नायखा आबो जों अरो थांनाय 2024 बो अरो डिएमओ 27 तारिख मेओ डेपुटेशन दजाक मनि बागे आरो खालायमान गलाक हिनैनाय ताङो हिंका हिंकालाय आबो जनबहुल एलाका एकट আর आ জায়গা চিনি ত্রিপুরাসকनि गोबां मा राबार बागान खालाय दङनि आबो बायनो जीविका निर्वाह खालाय दङनि बरंनि एकटा उपाय आबो आगे सिरि सिटिनि सिमिक आ जागा पारा अंगनानि सिगां उंफ्रुन सिमिक न सिनि मरकनि यागा आ जागा जों हुक खालायफुरुन सिमिक आ जागा सिनि दंमोनि दखल खालायजाक जों खास जमी इंगनि मानो हायबानो आबो दखल खालायजाक आ जागायाव बीएसएफ कैम्प खालायनाय नायमोने आबनो बिरोधिता खालायनायनो आं दिनै अरो आसुगो दनावा आसुगो आबो नायमान गलाक नैनाय सिनि आपत्ति करे आ जागा जों जदि कलेज खालायका हंके सरकार जदि आरो कलेज खालाय रखांके आपत्ति करे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खालायगो सिनि आपत्ति करे गोबां मा दिनै रेसिडेंसि दिनै गार्ल स्कुल खालाय मानो गोबां मा इंलिश मीडियम स्कुल खुलगै मानो किन्तु आबो खुलगया करैनाय अम हायतामो परिस्थिति फायनाय दिनै आ जागा बीएसएफ कैम्प खालायनानै नांखा जे जागा भारत सरकार सीए आइन खालायनाय लक्ष लक्ष बरक बांग्लादेश एवं पाकिस्तानी बेफायनो भारत बे एवं त्रिपुराओ जागा रनानै गसिजाक बंनो तंथाय रनाय सिटिजेनशिप रनाय बेबाग रनाय हिनैनाय किन्तु आ जागानि मूल नागरिक आगिनि सिमिक आसायफुरुन सिमिक भारतीय बरंनि जागा बरक दाबार बागान खालाय दङनि आ जागानो सेदिनाय ताङो बीएसएफ कैम्प खालायनानै नाय आबोसिनि प्रश्न तै आबनो जों गोथां तंसक पर्यन्त आबनो बिरोधिता खालायथांनाय चिबाजिला डिस्ट्रिक्टआव गोबां मा खालि जागा दङ गोबां मा खालि जागा दङ माहाय खा जागा आ जागा तालाङो बीएसएफ कैम्प खालायनायनि बागैनै आं सरकारनि थानि पयो तै आ जागा चिनि बरक रंनि जागानो नायनाय आरो बीएसएफ कैम्प ता खालायदि हिनैनाय आं रिक्वेस्ट खालायो आबनो तिनि अ जागा आं दनावा आसुजा अ जागा जारा चिनि जे हा सेकजोंनाय बरक बोतरक तरक खाय दङ बरक बलगिरनानै खाय दङ अमाके जों जतदिन पर्यन्त सलुइन इनिसा अर आसुबायनो माथुलाय दङ जों दिल्ली अर 11 सिमिक 5टा जरा आसुबाय जों 11 सिमिक 5टा जरा जों दिल्ली तंनाय जतदिन पर्यन्त सोंबाय सल्यूशन नि बागै कक सायासा पर्यन्त जोंनो एनसियर मारनाय इ म अर इयांनाय अनंनि एडिसे एलाकाव नाहायावै बादनो नगर पंचायत नाय अ जागा बीएसएफ कैम्प खालायावै नाय अन्य कलेज हॉस्पिटल बा आबो उन्नयनमूलक जकुनो खालायनाय अ जागाव जों बीएसएफ कैम्प खालायलिया हन्यासा जों आन्दोलन खालाय थांना म बिश्रामगंज डीएम ऑफिस बुसकांगो